যতনनो फन kaham Taisa Meghalaya tay kilometer ke Meghalaya hapsinai ya pun और 3.5 सौका सरसा लोकलाय जतनो इंदाइखा मियाफ्रो सालसा लाइव फाइमालिया ताम निमलाया साजानाय रग एरेन्ज खायमा बागै ओमफ्राय आं साजानाय जंगानाय एरेन्ज खायखानि बागै मिया सालो लाइव फाइमालिया जतनो नना खानो आंले ओ जे मुभमेन्टनो जतो जागातो जों बै रिसिभ खायनाय गुरै आंनि बागै जों जेनि जाजानाय रंजानाय आरो मा थांनाय एडभान्स थांनाय मा सालायो खामायखौ जोंनि प्रिपारेसन गुरुंनो बेले बेले हामबाय न'नि सोरि मुंबाय न'नि हामदों मुंबाय जोङो सोरजों सबायखा जेनि जे अ मुभमेन्टआव गोरोङै दंनाय जोंनि जे बरं गोनां बेबि बनोबो आं फुनंनाय नंनायावबो दै नायदो बनि याथायराव एकदम अब गायनानै बेन्डेजजों थांगा बनि याथायरावखौ गायनानै बेन्डेज खुब खस्थ'खे हिमै दङबो बेफोरासो दफान बागै हाइन बागै नरक ताइबो इसा बन बागै सुरि बायदि ब खस्थ'खे हिमै दं तामनि हले जोंथ' लगेरना नसिफायमोनबा जोंखौ सोलायनाय लेंलाय फानो नामानो কিন্তু বত কন্টিনিউসলি মাহি মুংকবা বনি কিসা যতনসলে কষ্ট হাইন বাগै বন বাগै যতন সুরিনান বাগै अंजागो একে অর তাইবো দङो जेनि তিনজন মোটামুটি কটর দंमानि नबर yang दाराकेस दंमानि बो मोटामुटी बह कमिखा एके लेंगांखौ बो कस्तमखा yang प्रशांत रियांबो दंमानि yang नाहनगारि प्रशांत बबो अनेक अबखे दंमानि न किन्तु दफाना हामजागैनाय बबो अनेक अबंखा हिमका कस्त खायका yang फाइसिं दारथिन दङ बबो दफाना हामजागैनाय yang नाहनगारि दारथिन बबो दफाना हामजागैनाय हिमै दङ बाक्साथ हिनो कतरतै बाहायके हिम थांदे मानबा रखिनि दफाना हामजांमानि बायसि बसुक जरा हिमै दङ हाइन बागै नरबर जतनिनो हामजांमा नांगो आदि दारथिन को एकटा कक सागदि फंगाहाम जों ताबक तै आधा किलोमीटर गांगे जों मेघालय हाबसिनाय 2 किलोमीटर 3 किलोमीटर दा सिन एक्सियाम ला तै आधा किलोमीटर हिसाबा या प्रबो तै 2 किलोमीटर दा ककरै हाइफोन जों एनी हाउ जों हाबसिनाय दिनै मेघालय आबोखे कनफार्म फाय देबा जों जेसिका हाबसिनाय गावने ताबो हाबसिनाय ता तै कय घन्टा ओंखाना जों हाबसिनाय आबोनि बागै बेलायनो ताम हसिनाय लुगरनो कयजाव हाय फायदि जोंबाय अ मुभमेन्ट जयनिं रे फायदि ताबो किसिन मुभमेन्ट ड्रेस जतन कुफुरके सुइजाक अकलक बुसका नायनाय जतन सुइजाक एक जतन सुइजाक के फायदि जोंबाय मुभमेन्ट गोबां मा तैसिन कल खायबेखे फायनाय मुसो हाय फायनाय मुसोके हाय आसुकता तनि फायदि जे मानसा सालसाफोरनो लगेर फायदि त्रिपुराव जेनर 1 घन्टा के बा 2 घन्टा के बा सालसा लगेर सेम बाहायनो फायदि लगेर फायदि जों नांखा लामाफोरखौलाय थुनाय जेखौ नंनाय हायफोरनो सिनो मुभमेन्ट नर त्रिपुराव जे जोंनाव मानजु फायमाहायनो त्रिपुरानि जे मानजु माहायनो जेनि ताक मेघालयबो नर फायदि आसामाव फायमायाफोरनो ताक मेघालय फायदि होननाय जों गबगजावो फायदि ताफोरनो जरा दंखो आबोनो बागै जों ता हाथाय गासानाय हाथायनो जों गासासिनाय बेलायनि हाथाय कुसुक मेघालय हाथाय आबोनो जों ताबक द्रक गासानानै जेंनाय दा आबोनो आनि कको सारमुं थांबाय नरक खानाय तंबाय खाना ओ हाथायनो जों गासानाय ताइ कैसा परे ताबक सेनि जे अ मुभमेन्ट न जे जोंबाय तिप्रासानि बागैनाय 13 लख तिप्रासानि बागैनाय दफानि बागैनाय जे निजिनि साकनि इमां न पिन्तो या करिनाय दफानि बागैनाय आव सामुं तांनाय हिनिनाय समाय तांनाय हिमानि बना कक साना बागैनाय जरा रजागो नर नाय दंदि जोंबाय फोरोंगै दं बेलाय हांबाय मियाव जों 3.5 जरा हिमका उसकांका हर 1.5 बने परे
তোমার পরে 4টা হচ্ছে সঙ্গমা থুসিব ওকে বাক্সা মাইসাই নুথুকা আঁকে তো কিসা চাই না খা 4টা রকম সামা বাকান চাই মালিয়া এখন তিনি কিসা মিসুং থাকা আইসুক 5টা जों বাসাই হিমলানি মানে মিয়ানি হাই কিন্তু তিনি বসঙ্গ 7:30 হাই থাকা 7টা 8টা থাকা বেলাই লেটিং থাকা তিনি নখারানি এত जों হিমলাই দङ जों 3 घन्टा मा थुका তিনি 2.5-3 घन्टा हाय ताबो फैनाय तैसा जों हिमलाई दङ तै 6-7 किलोमिटार हिमा परे बसकांगो मेघालय लाइमा परे जों कायसे जायगा लामायावनो माइसुं जालायनाय लामायाव सिनि साजरा सां बन टेम माइसुंनाय तै ताबो हिमनाय बरबो सुदुब माइसुंनि समाव हाया हिमनाय हिममानिया बल तै किसा आबो खेले पासों बा खेले सिं तंजानि बर माइनि रक सुनाय बुस्थु गेस रक तंजा जागा बायनाय ताबो पानी एक्चुअली कक समस्या हिमा जाव अनि हिमानि कक साने के आस्ते कने लुपुर लिडार रक न फाइदि लेट्स डू इट खाइले खाइलेसिनाय जत आंके हिमि मैया साइमन जत थंके लगरेमिया साइमन किन्तु जानि जा पारावो इनडेफिनिट नन कोऑपरेशन मूवमेंट इनडेफिनिट स्ट्राइक इनडेफिनिट हांगार स्ट्राइक जत आदम रक जत लिडार रक जत सेक्शन रक स्टार्ट खाइनानै नांखा है आंके आनो साइसुं नासिगि दङ बाय जत पाल खानसा किसिम बासा नांखायसि नायदि जफारले आनो केबें ना बागै बसुकसे मुमरक माइदल पेर खायसि बरने खानो तखनो आनो बुइनि सिनि हानो सेगमेन्ट न बेखौ सेगिना ना बागै बेखौ सोंथाय का आफोरनि तखले तां राइट टाइम दि प्रसार जत खानसा दङ गोरै থেকে गोरै बरफ पर्यन्त थाइसिमो थाइसे फन दौरां 500 टाका फन सुबावो engkau mah ke tansang mana jorawo sini thani politically MLA MDCs EMs bukawang ma tongmani jorawo kobok nai even 21 jon MLA tong sini ST tabok general ni phone MLA tong ta ni tam sini temporary sar borok soh jawab to mana kobok nai শুধু কয়েকজন MLA EM ani logot phaima bai india যতন ফাইনো নাগো আর ফাইমা বাইসিমি বুইয়া ফাইমা বাইসিমি সিন দায়িত্ব পাইथांया जों मुभमेन्ट स्टार्ट खालामनायसि जानि जे लोकाल पुना आसगरि सि तंरिया मा खैनायसि भारत सारा आन्दोलन खाइमा हाइमांनै जत्त सेक्सन जत्तनो मुभमेन्ट स्टार्ट खाइरि केसि सिनि दफा यक्सम माननाय